Sohilau लोगोफोर बे आंनि गोदान भिडिअ नोंथांखौबो खबर बरायनाय जासिहरनाय थाबाय दायो जोङो वेलकाम गायगासिनो बेनो बिफाङानो बेनो नुदों जानांगौ नैबे नै बिदि नै गायबाय दा गायगासिनो नै हरैबो गायदोंनो बिथाङानो गायग्रा नै नुदों दा ini गायग्राया ओरै गायबोजोब्बाय बेखौ ओरै गायजोब्बाय आं दायो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों फारि फारि खिथालांबाय थानोसै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय लेट्स स्टार्ट बेजोंबो गायबोजोब्बाय नैबे मोजांथार ओरै गन थुबोजोबदों बिथाङानो गायग्राया गायगासिनो बेहा जावजा मोननै जावजा मोननै मोनसेबाय बे मोनसेखौनो बेखौ हासार होनानै गायनांगौ ओरै रोगाजोबखाबाय गुदुं माबा हाखर खाथियावनो हाखरा एसे गोरजों नङा एसे गोरजोंबो नांगौमोनथ' बे साइकेलजों माबा गोबोर रोगादों गोबोर हासार नै जावग्राया जावगासिनो आरो ओरै मोनसे जावगा दंबावो नोंसोर मोनसेखौ नुखांखाबाय जानांगौ बेना बिलाइआनो मोनसेल' नैबेहा मोजांथार ओमफ्राय बेखौलाय बेयाव मानो दोनखो बेखौ जों दायो नैखौ रोगानोसै नैबे खाथियाव नैबेखौ गायनायाव बे हाखर जावथ'वाखैनो जावसिगोन ओरै गायजोब्बाय समायना नुथारसिगोन ओरैबो लामा खाथि दिरुं होनानै गायजोबदों बिनो बिथाङा जावग्रा मोद्ला जावगासिनो नै बेहा बे हाखराव गोग्लैबाय हो जावबावबाय ओरैहाय एसे गुवार जावबावनांगौमोन रा मालाय बिसिना होदों दाख्लै गुवारा ओरैहाय बिसिना गथा गैया माबाया बे जावग्राया सोरसिफोरबो मोजां जायो थाबैनो दाख्लै बिदि होजोबदों मिसल खालामबाय मिक्स खालामबाय गोबोरखिजों हाजों गोबोरखि दा बे गायनोसै दाख्लैथ' बारा माबा जाबासो गांनै ना गांसेल'बावमोन नै रोदाया आइयौ थाब बेंखनजोबखानाय बेखौ फुना होरा हाग्राया
गंथाम थायोथ' बिना गंब्रै थायो। गायबाय ओरै गायबोजोब्बाय उनाव बे फांथामखौ बेनो गायजोबदों। नोंथांमोना अननानै चेनेलखौ लाइक साबसक्राइब खालामदो आरो शेयार खालामना होबानो जाबाय लोगोफोरनो आरो कमेन्ट हरनो दाबाव आरो बेल आइकनखौ अलाव थुना होबानो जाबाय। स' नोंथांमोना जोबजासिम नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों बाय बाय।